बयखौबो फिन खनसे बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायफिनबाय क्लास 10 नि मैथ्स चैप्टर 5 नि सोंथि 5.2 एबा एक्सारसाइज 5.2 नि क्वेश्चन्सफोरखौ जों सल्व खालामनो थांगासिनो दं बे भिडिअनि गेजेरजों सिगांनि भिडिअफ्राव आं नोंसोरनो नैबे 1 निफ्राय लानानै जेसेबां क्वेश्चन्स 7 सिम दङ बे गासैखौबो आं सल्व खालामनानै होखाजोबबाय नोंसोर बेफोर भिडिअखौ नायग्रो दिनैनि बे भिडिअखौ बुजिनोब्ला आं गेरेन्टि होखायो नोंसोर बुजिखागोन नो डाउट नोंसोर खिन्थु नायथारनांगोन होमब्लासो नोंसोर बुजिगोन आरो सोंथि 5.1 खौबो नाय आं मोनसे भिडिअ बानायदों सोंथि 5.1 नि बे गासैबो सोंथि 5.1 आव जेसेबां क्वेश्चन्स दं मोनसे सिंगल भिडिअनि गेजेरजोंनो आङो मोनसे भिडिअखौ खालामनानै आं होखांबाय नोंसोर बेखौ नाय अब्लाथ' आरो खोथायानो गैला बुजिखासिनसिगोन नोंसोरो होमब्ला जोङो 8 नि क्वेश्चन्सखौ दिनै सल्व खालामग्रोनि मा सोंदों फै नायना लाग्रोनि दे आरो सिगांनि भिडिअखौ नायनो थाखाय नोंसोर बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन लिंकफोराव थुनानै नायहैलाबाय आरो नङाब्ला नैबे खनायाव जुदि लिंक नुदोंब्ला दायो बेवहाय थु आरो नाय अके स' नाय मोनसे एपिआ 50 बिदाबफोरजों दाजानाय जायनि थामथि बिदाबा 12 आरो जोबथि बिदाबा 106 29थि बिदाबखौ दिहुन आरो मोनसे एपिआव खैथा बिदाब दंनो 50 ता माने 50थि बिदाब माने सेथि नैथि थामथि ब्रैथि बाथि द'थि स्निथि थाङै लास्टआ मा बिदाबनो 50थि थारमाने 50थि बिदाबजों दाजानाय होनबाथाय गोसोआव लाखिदो सेथि नैथि थामथि ब्रैथि बाथि द'थि स्निथि दाइनथि गुथि जिथि बिदिनो थाङै मायाव जोबहैगोन बियो 50थि बिदाबाव जोबहैगोन 50थियाव जोबहैगोन गोसोआव लाखि बेबायदिनो 50थिनि बिदाबफोरनि मादाव 50था बिदाबफोरनि मादाव थामथि बिदाबखौ होदों 12 आरो जोबथि बिदाबखौ होदों 106 जोबथि बिदाब माने 50थि बिदाबानो जाहैबाय मानो होनबा बिदाबा 50 ता नालाय 1 2 3 4 5 6 7 8 9 खैथा 50 ता होमबा जोबथि बिदाबा बेसेबां जागोन जोबथि बिदाबा सोरखौ होनाय जादों 50थि बिदाबखौ होनाय जादों होमबा 50थि बिदाबखौ 106 होनाय दङ होमबा जों माखौ दिहुननांगौ 29थि बिदाबखौ दिहुननांगौ आरो इंलिश बिदाबफोरनाबो नाय An AP consists of 50 terms of which third term is 12 and the last term is 106. Find the 29th term below. AP आव खैथा terms दंनो 50 ता terms दंनो बेनिफ्राय third terms खौ होनाय दिनै third term 12 आरो last term 106 माने 50 term खौ होमबा जों 29 term खौ दिहुननांगौ बेबायदि क्वेश्चन सोङोब्ला नोंसोर जेबो टेनसन लानाङा आं दंना आं बुजायगासिनो दंना सिगाङावनो मा लिर नोंसोरो होनाय दं होननानै लिर बेबायदि टाइपनि क्वेश्चन सोङोब्ला बा गिभेन बेबायदि होननानै लिरना ला जोंनो मा होनाय दङ थामथि बिदाबखौ होनाय दङ आচ্ছা थामथि बिदाबखौ माजों फोरमायनाय जायो A3 जों फोरमायनाय जायो गोसोआव लाखि EP आव थामथि बिदाबखौ थार्ड टार्मखौ A3 जों फोरमायनाय जायो आं सिगाङाव बुंदोंना होमबा A3 आ बेसेबां होनाय दं जोंनो 12 A3 माने थामथि बिदाब माने थार्ड टार्म ओमफ्राय जोबथि बिदाब होनाय दं जोंनो जोबथि बिदाबा सोर जागोन आं दानि बावैसो बुंखाबायना गासै नोंहा बिदाबा खैथानो 50 तानो होमबा जोबथि बिदाबा सोर जागोन 50थि बिदाब बाथ्राखौ बुजिबाय सानै माने लास्टआव मा मोनहैदों 50 ता बिदाबखौ माने होमबा 50थि बिदाबानो जोबथा माने A50 आ नोंहा बेसेबां होनाय दङ 106 होनाय दङ बे A50 आ माखौ बुंनाय जादों 50थि बिदाब एबा 50 टार्म एबा जोबथि बिदाब माने लास्ट टार्म होमबा जोंनो माखौ सोंदों 29थि बिदाबखौ सोंदों एबा 29th टार्मखौ सोंदों जोंनाव माने A29 खौ सोंदों आच्छा दानिया मोनसे बाथ्रा नाय EP आव माबायदि जायो होनबाय थादों आङो सिगांनिफ्राय बुंखाबाय थादों EP माने माबायदि EP माने मा मोनसेनिफ्राय मोनसेखौ मोनलांबाय थायो माबायदि मोनलाङो मोनसे नाम्बारजों प्लास खालामनानै जेनेबा A1 जों D खौ प्लास खालामबाय आं साप'ज होमबा आं A2 खौ मोनगोन A2 जों A3 खौ D खौ प्लास खालामबाय बे D खौनो होमबा आं A3 खौ मोनसिगोनलाय A3 जों आरो बै D खौनो प्लास खालामबाय A4 खौ मोनसिगोनलाय बिदिनो EP आ जालांबाय थायो गोसोआव लाखिदे मोनसे नाम्बारजों प्लास खालामलांबाय थानांगौ बैखौ जोङो मा होनना बुङो D होननानै बुङो बाथ्राखौ बुजिबाय जोंहा EP आव बिदि जायो सिगांनि भिडिअखौ नाय नोंसोरो आरामसे बुजिगोन जे मानो आं बिदि बुंदों हो होमबा EP आव जोंहा नेक्स्टखौ मोननो थाखाय जोंहा मा खालामलांबाय थानांगौ D प्लास खालामलांबाय थानांगौ होमबा नोंसोर बेवहाय मोनसे बाथ्रा नोजोर हो जे A1 निफ्राय A1 माने फार्स्ट टार्म माने गिबि बिदाब A1 निफ्राय A4 खौ मोननो खनबेसे D प्लास खालामनांदों नोंसोर सिन्था खालामलाय खनसे खननै खनथाम माने A1 जों खनसे खननै खनथाम D प्लास खालामनानै माखौ मोनहैदों थारमाने A4 खौ मोनहैदों बाथ्राखौ बुजिदों A1 निफ्राय खनबेसे D प्लास खालामनांदों A4 खौ खनथाम थिग बिदिनो A1 जों A7 खौ मोननो खनबेसे D प्लास खालामनांदों A1 जों खनसे D
A2 को मोनलायबाय आरो A2 जों D को प्लास खालामलायबाय A3 को मोनलायबाय A4 को मोनलायबाय A5 को मोनलायबाय A6 को मोनलायबाय A7 को मोनलायबाय होमबा खनबेसे D प्लास जालांबाय थादों नों सिन्था खालामलाय खनसे खननै खनथाम खनब्रै खनबा 6 बार होमबा खैबार 6 बार D प्लास जादों ओमफ्रायसो माखौ मोनहैदों A7 को बाथ्राखौ बुजिबाय A7 को मोनहैदों होमब्ला नोंसोर मोनसे आरो बाथ्रा नोजोर बावनाय A3 निफ्राय A7 को मोननो थाखाय A3 निफ्राय A7 को मोननो थाखाय खनबेसे D प्लास जादों नायलायनोसै खनसे खननै खनथाम खनब्रै खनबेसे D प्लास जादों खनब्रै A3 जों खनब्रै D प्लास खालामबा जों थारमाने माखौ मोनहैगोन A7 को मोनहैगोन बेबायदि जायो जोंहा AP आव बाथ्राखौ बुजिबाय आच्छा बुजिबायबा नायदो होमबा A3 माने मा थाममोन जोंहा थामथि थामनिफ्राय हमना लाबाय गुथि थामखौ मोननांगौ होमबा खनबेसे D प्लास जागोन आं हिसाब खालामना खिन्थाबावनि खनसे खननै खनथाम खनब्रै खनबा 6 बार खैबार 6 बार D प्लास खालामबा नोंहा माखौ मोनहैगोन गुथि थाम माने सोरखौ मोनहैगोन A9 को मोनहैगोन आच्छा बेखौथ' बुजिबाय दानिया बे गुथि थामखौ मोनहैनो जे 6 बार D प्लास खालामनांदों बेखौ नों खाथिखायसो मिथिबाय जे ओरै सानबोनायखायसो मिथिबाय जुदि गोजानब्ला बोरै मिथिगोन बिनि थाखायबो जेबो टेनसन लानो गोनां गैया नों मोनसे बाथ्रा नोजोर हो नों 1 प्लास 3 बेसेबां जादों नै 4 जादोंना जायाखै 1 प्लास 6 बेसेबां जादों 7 जादोंना जायाखै 3 प्लास 4 बेसेबां जादों 7 जादों 3 प्लास 6 बेसेबां जायो 9 जायो बाथ्राखौ बुजिबाय होमबा थामथि बिदाबनिफ्राय 50थि बिदाबखौ मोननो थाखाय खनबेसे D प्लास खालामनांगोन हिसाब दंना खनबेसे D प्लास खालामनांगोन देलाय बुंलाय 47D प्लास खालामनांगोन जोङो 47D 3 प्लास 47 बेसेबां जायो 50 बाथ्राखौ बुजिबाय जेरै 3 प्लास 6 बेसेबां जादोंमोन जोंहा A9 माने A3 निफ्राय थामथि बिदाबनिफ्राय गुथि बिदाबखौ मोननो थाखाय थामथि बिदाबजों जों बेसेबां प्लास खालामनांगोन 6 मानो होनबा 3 प्लास 6 बेसेबां जायो 9 होमबा थामथि बिदाबनिफ्राय 50थि बिदाबखौ मोननो थामथि बिदाबजों बेसे प्लास खालामनांगोन 3 प्लास 47 था D प्लास खालामनांगोन A3 जों 47 था D प्लास खालामबानो माखौ मोनहैगोन थारमाने A50 को मोनहैगोन नैबे जिनिसखौ जोङो बेवहाय फर्मुला हिसाबै बाहायगोन बाथ्राखौ बुजिदों स' नायलां स' आं ओंखायनो बहाय लिरगोन बेवहाय बा here A3 जों खनबेसे D प्लास खालामनांगोन A50 को मोननो थाखाय 47 था D प्लास खालामनांगोन होमबानो आं सोरखौ मोनहैगोन A50 को मोनहैगोन बाथ्राखौ बुजिबाय 3 प्लास 47 A50 होमबा A3 आ बेसेबाङैनि होनाय दङ 12 होनाय दङ 47 आ 47 D आ D A50 बेसेबां होनाय दङ इनि 106 आच्छा आङो बिनिफ्राय मा भेलु मोनगोन D नि भेलु मोनगोन आंनो D नि भेलुखौ नांथारगोन गोसोआव लाखि D नि भेलुखौ नांगोन आरो A नि भेलुखौ नांगोन नैबे बिसोर सानैनि भेलुखौ नांथारगोन आंनो A मानि मामोनलाय गिबि बिदाब D मानि मामोनलाय आगोसा फारागथि माने कमन डिफारेन्स बे मोननैखौ नांगोन थारमाने जोंनो जायखिजाया टार्म सोंब्ला बावहाय जुदि जोंनो बेखौ सोंदों A29 खौ सोंदों माने जोंनि 19थि बिदाबखौ सोंदों 29 टार्मखौ सोंदों होमब्ला जों A आरो D खौ मिथिग्रोनांगोन होमब्लासो जों दिहुननो हागोन ओंखायनो आङो बावहाय D खौ दिहुनना लाग्रोसिगोन आच्छा 47 D खौल' लाखिबाय आङो बे बिथिं फैबा -12 जागोन नङा होमबा स' बिथिं जाहैगोन जोंहा 47D इकुवेल टु 94 आच्छा जों D नि भेलु मोनगोन बावहाय D नि भेलुआ बेसेबां जागोन 94/47 90/47 जोंहा बेसेबां जागोन बे 2 जागोन बेयो स' जोंहा D खौ मोनबाय नै D खौ जों बेसेबां मोनखो 2 मोनबाय दाना जों A खौ दिहुनगोन A खौ बोरै दिहुनगोन आं नैबे साइडथिं दिहुननि नोंसोर गाहायाव लिरलांबाय था A खौ दिहुननो थाखायथ' टेनसनानो गैया जेबो टेनसन गैया जोंहा मोनसे फर्मुला दंमोन ना मा फर्मुला बेयो नैबे AN इकुवेल टु A प्लास N माइनास 1D नैबे मोनसे फर्मुला बेखौ बाहायगोन आङो बाथ्राखौ बुजिबाय जुदि AN आ A प्लास N माइनास 1D जायोब्ला होमबा A3 आ मा जागोन बिदिब्ला A प्लास 3 माइनास 1D बिदि जागोन N नि जायगायाव 3 लायोब्ला A आ A प्लास आ प्लास N माइनास 1 मा जागोन 3 माइनास 1D जागोन ना जाया जागोन होमबा आंथ' D नि भेलुखौ मोनखाबाय आरो A3 निबो भेलु दंखायो आंहा होमब्ला आं सोरनि भेलु मोनगोन A नि भेलु मोनगोन ओंखायनो आं नैबे फर्मुलाखौ बाहायसिगोन स' मा जोंहा फर्मुलाया मामोन नैबेमोन AN इकुवेल टु A प्लास N माइनास 1D होमब्ला AN नि जायगायाव आं 3 लिरबानो आं नैबेखौ लिरनो हागोन
स' मा लिरगोन आं A3 इक्वल टु मामोन फर्मुला मथे A प्लास 3 माइनास 1 D जागोन मानो जाखो एकर्डिं टु दिस फर्मुला A प्लास n माइनास 1 D बाव जुदि n लायोब्ला नैबाव n माइनास 1 फैगोन बाव जुदि 3 लायोब्ला नैबाव 3 माइनास 1 फैगोन बास होमब्ला A3 खौ फजना नोङो A3 आ बेसेबां 12 A खौ जों दिहुननो नागिरदों 3 माइनास 1 माने 2 नङा होमबा D आ बेसे मोनखो इनिस 2 होमबा 12 आ 12 2 2 जा बेसे जायो 4 बेखौ जों लाबोबा माइनास 4 होमबा आं एखौ मोनसिगोन नै 12 माइनास 4 माने मा 8 होमबा एखौ मोनबाय आङो 8 दानिया आंनि नांगौ जिनिसफोरखौनो मोनबाय होमबा आं बे A29 खौ आरामसे दिहुननो हासिगोन माब्रै दिहुननो हागोन बे सेम फर्मुलाखौनो बाहायगोन आं an इक्वल टु a प्लास n माइनास 1 आं n नि जायगायावल' जास्ट माखौ लानांसिगोन 29 खौ लानांसिगोन होमबानो आं खामानि जाबाय होमबा A29 इक्वल टु मा जागोन फर्मुलाथै a प्लास आं n नि जायगायाव 29 लाबाय n माइनास 1 फैगौमोन बहाय मा फैसिगोन दायो 29 माइनास 1 d आ d नुदों ना फर्मुलाखौ नाय नैबे n नि जायगायाव आं 29 लाबाय ओंखायनो नैबेनि जायगायाव जोंहा 29 फैगोन अके स' जोबोद गोरलै नङासै a आ बेसे जागोन जोंहा a आ इनि 8 आरो 29 माइनास 1 माने 28 d आ बेसेबां जादों 2 अके होमबा आं नै मोनसिगोन 8 आ 8 29 प्लास 8 जोंहा बेसेबां जागोन 56 56 जों 8 जों जोंहा प्लास जाबानो जोंहा जास्ट मोनबाय बेसेबां जागोन बेयो 64 होमबा जोंहा 29थि बिदाबा बेसेबां 64 स' नोङो लिरनो हासिगोन देयारफर 29थि बिदाबा 64 बा 29 टार्म 64 होनना लिरनो हासिगोन बास जोबोद गोरलै नङासै ओरैबायदि गोरलैखा आं बुंखादोंना गोरलै होननानै जास्ट नोंसोरनो माखौल' मिथिग्रोनांगौ A आरो D खौल' मिथिग्रोनांगौ अके भिडिअखौ जिहेतु नोंसोरो जोबजासिम नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखा आरो बेल आइकनखौ हिट खालामनो बावनाङा नङाब्ला नोंसोरो लेटेस्ट भिडिअ हगारबा नोंसोरो नुनाय नङा बावना थागोन